आच्छा जोङो जोंनि गामियारि रादाब बुथुमग्रा बा जोङो लकेल निउस हिसाबै जोङो नोंथांनिसिम फैनानै जों नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। थ' जोङो नोंथांनिसिम खुलुमनायखौ जासिबाय। खुलुमबाय। थ' गिबियावनो जों सोंनो लादों जे नोंथाङा नोंथांनि मुङा मा? खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि पंकज बिसास बर'। बै गामिया नोंथांनि? आंनि गामिनि मुङा सामथाइबारि, नलबारि सामथाइबारि। आच्छा नोंथाङा बबे आनसलिकआ मा गोलैयो नोंथाङा? आंनि आनसलिकआ खाग्राबारि हालामाव गोलैयो। जिल्ला उदालगुरि नङा होमबा? जिल्ला उदालगुरि। थ' जोङो मिथिना मोन्दों बा खोनाना मोन्दों जोङो नोंथाङा खाग्राबारि इउन एकाडेमियाव सेथि मासि आवग्रिनो हादों। थ' बे समाव नोंथाङा बेसेबां पारसेन्ट लानानै बेसेबां नाम्बार लानानै नोंथाङा सेथि मासि आवग्रिनो हादों? गिबियावनो आं बुंनो सानो जे आङो खाग्राबारि इउन एकाडेमियाव फरायदोंमोन आरो थांनाय 2020 मायथाइनि HLC एग्जामाव आङो 64 जौखोन्दो आवग्रिनो हादों। थ' नोङो 64 जौखोन्दो नोंनि गासै बा टटेल मार्कआ बेसेबां? आंनि गासै मार्कआनो जाबाय 388मोन। थ' जोङो मोनसे सोंबावनो सानदों नोंथाङा नोंथांनि हास्थायनाय बायदि नोङो नाम्बार बा टटेल मार्कखौ बा नों पार्सेन्टेजखौ मोननो हादों नामा? आङो बुंनो सानो जे आंनि थांनाय HLC एग्जामाव आङो आंनि हास्थायनाय बायदि मोनाखै। ओमफ्राय बेखौनो बुंनो सानो जे आंनि फैगोन 2021 मायथाइयाव होगोन HLC एग्जाम होगोन गथ'साफोरनि थाखाय बेखौनो बुंनो सानो जे बिथांमोना मोजाङै नाजागोन। थ' नोंथाङा सेथि मासि आवग्रिनो हाबाय। थ' नोङो सेथि मासि आवग्रिनो माने मावग्रिनो हानायाव बा आवग्रिनो हानायाव नोंथाङा बेसेबां खै घन्टा फरायनानै नों बेखिनिखौ जाफुंसारनो हादों? आङो HLC एग्जाम होगोननि थाखाय नाजादोंमोन, गावनि हानायखिनिखौ नाजादोंमोन। नाथाय जौखोन्दोखौ एसेबां लाखिनो हायासै। जानो हागौ आंनि नाजानाया खमबो जानो हागौ, बेनि थाखाय जानो हागौ जौखोन्दोआ खम मोननो हागौ। आं बेखिनिखौनो बुंनो सानो। आङो मा होनो जे फरायनाया आङो गासै हरनि 12 रिंगायावलागै फरायोमोन। ओमफ्राय फुङाव 6 बाजियाव सिखारोमोन। गासै 8 घन्टा बा 6 घन्टा बहाबा 7 घन्टा जायोमोन। थ' जों मिथिना मोनबाय नोंथाङा 12 रिंगायावलागै नोंथाङा फरायदोंमोन आरो खस्थ' खालामदोंमोन। थ' नोंथाङा लुबैनाय बायदि नोंथाङा मोननो हायासै, बेयाव दुखु फोरमायदों नङा होमबा? थ' जोङो सोंलु मोनसे सोंबावनो सानदों नोंथाङा बबे कलेजाव माने बबे आयदायाव लानो सानदों एडमिसन? आङो आयदाखौ कमार्सआव लानो सानदों, नाथाय कलेजखौ दासिम थि खालामनाय जाथ'वाखै। थ' बिथाङा माने दासिम माने कलेजखौ बबे कलेजाव फरायगोन बेखौ दासिम थिरांथा लानो हाथ'वाखै। थ' इयुनाव बिथाङा बेनि सोमोन्दै सानगोन, हयथ' माने गार्जेनजों बिथाङा रायज्लायनानै बेखिनिखौ गरन्थ लागोन जोङो आसा खालामदों। आरो नैबे समावहाय नोंथाङा जिहेथु जोबोद खस्थ'नि गेजेरजों जिहेथु गाव माने खस्थ' खालामनानै नैबे माने सेथि मासिखौ आवग्रिनो हाबाय। थ' नोंथांखौ फरायबाय थानाय समाव नोंनि फोरोंगिरिफ्रा नोंखौ बेसेबां थुलुंगा होदोंमोन? सारमोनाबो, जोंनि फरायसालिनि सारमोनाबो जोंखौ गोबां थुलुंगा होदोंमोन। बिसोरनि नाजानायावनो दिनै
बेसेबां जौखोन्दोखौ मोननो हादों आरो बिथांमोननिसिम आङो साबायखर बावनो सानो जे जोंनो बेसेबां थुलुंगा होनायनि थाखाय आं बेखिनिखौनो आं बुंबाय तो जोबथि माने सोंलु नोंथांनिसिम जे जोबथि सोंलुआ बेनो जाहैबाय जे नोंथाङा इयुनावहाय जिहेथु आर्ट कमार्स स्ट्रिमाव नोंथाङा लानो होनना बुंदों तो कमार्स स्ट्रिमाव लानानै नोंथाङा नोंथांनि जिउआव मा जाहैनो सानदों? आङो कमार्स स्ट्रिमाव लानानै आङो उनाव CA जाहैनो सानदों माने चार्टार्ड एकाउन्टेन्ट बेखौ आं थांखि लादों। तो जोबोद जोबोद साबायखर आरो जोंनि ओनसोलाव बिदि माने सासे गोरों सुबुं जाहैनायनि बिथाङा सासे चार्टार्ड एकाउन्ट जानायनि जिथु थांखि बे जाहाथे इयुनाव जानानै फैथों आरो जोंखौ जोंनि जिहेथु जोंनि गामियारि रादाब बुथुमनायनिफ्राय जोङो बुथुमगिरि हिसाबै जों नोंथांखौ हास्थायदों आरो माने खावलायदों मिजिंथिदों जिहेथु नोंथाङा माने बास्तबाव माने नोंथाङा जानानै फैनो हायो बेखौ माने जों आर'ज खालामदों आरो जोबथियाव जोङो नोंथांखौ जिहेथु नै दिनै जोंनि गामियारि रादाब बुथुमगिरिनिफ्राय जोङो नोंथांनिफ्राय जिहेथु माखासे रादाबखौ जोङो लाबाय खौरांखौ लाबाय आरो जों बे समाव नोंथांखौ साबायखर बावनोसो सानो जिहेथु जोङो लेटलिबाबो नोंथांनिसिम दिनै फैनायनि थाखाय जों निमाहासो बिदों। तो बेखिनियाव जोङो नोंथांनिफ्राय रादाब बुथुमनाय जों बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नङा होमबा? तो खुलुमबाय।